माब्लासिम नों गुबुनखौ ब्लेम खालामबाय थागोन लोगोफोर? माब्लासिम नों बुंगोन जे आंनाव जेबो रिसोर्सआनो गैया, आंनि टाइमा मोजां नङा, बा आंनि लागा गाज्रिसो? बे मोनसे सैथो बाथ्रा। खोनासं लोगोफोर, जुदि नों गावखौनो गाव सोलायाब्ला अब्ला जिउआ माब्लाबाबो सोलायनाय नङा। जिउआ सोरनिबा थाखाय थाथ'आ लोगोफोर, सोरनोबा अननाय होगोन बेबो नङा। आरो जिउआ बैसोर बायदि मानसिनि थाखाय सोलाया लोगोफोर, जायफोर गावखौनो सोलायनो थाखाय राजि जाया। दिनैनि बे भिडिअ नोंखौ मटिभेट खालामनाय नङा लोगोफोर, बे भिडिअआ नोंखौ फोजाखांहोगोनसो। जुदि नों रियेलिटिजों जुजिनो राजिब्ला दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांनांगोन। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि सानसुमा नार्जारी अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांजोबगोन होनना। थ' होनबा लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनाव मोनसे कुइसन सोंनोसै आङो। नोंथांमोननि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरा सोर बा माया? जानो हागौ नोंथांमोन सोरबा बायदिया बेनि एन्सारखौ कम्पिटिशन, ससाइटि, पेरेन्टस, बस बा टाइमफोरखौसो सानगासिनो दङ। नाथाय बुंनो थाङोब्ला नोंथांमोननि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरानो जाहैबाय अल्ड थिंकिं, गोजाम साननायफ्रासो। साइक'लजियाबो बेखौनो बुङो लोगोफोर, जोंनि हिउमेन ब्रेनआ कम्फर्ट जनखौसो प्रेफार खालामो। कम्फर्ट ज'ना जोंनि जिउखौ बरबाद खालामथोंआनो मानो, जोंनि हिउमेन ब्रेनआ बेखौसो एक्सेप्ट खालामो। मोनसे एग्जाम्पल लोगोफोर, सासे मानसि गाव मावनाय जबखौनो बियो सानफ्रोमबो बेखार होननानै कमप्लेन खालामबाय थायो। सेलेरि खम, रेसपेक्ट गैया, नाथाय बे मानसियानो बे मोनसे जबखौनो बोसोरबानिफ्रायनो मावबोगासिनो दङ। नाथाय बेवहाय मोनसे कुइसन फैयो, मानो होनब्ला जबखौ चेन्ज खालामोबा रिस्क दं, आरो बे रिस्कआवनो गिनायबो दङ, आरो बे गिनायावनो आनसार्टेनिटिबो दङ। बेखायनो बे लाजिनांबाबो बे खामानि मोनसेखौनो मावगोन, नाथाय चेन्ज खालामनाय नङा। आरो मा बुंगोन, आंनि लाइफआ बेखारसो, गाज्रिसो। बुंनो थाङोब्ला लाइफआ गाज्रि नङा लोगोफोर, बियो बेखौ सोलायनो नाजायाखैसो, चेन्ज खालामनो नाजायाखैसो। जोंनि जिउआव 10% बाहागोआ जोंजों थाफायो, जोंखौ हेफाजाब होयो, आरो 90% बाहागोआ रेसपन्स खालामो। संसाराव मोननै रोखोमनि मानसिफोर दं लोगोफोर, जेरै सेथिया बुंगोन आं जाम्बा जाबाय, आंजों जेबो जाला। बेनिनो नैथिया बुंगोन बे खेबाव आं फेल जादोंबालाय मा जानो, नेक्स्ट टाइमाव आङो बेनिबो डाबल खस्थ' खालामगोन होनना। आरो बोसोरबानि उनाव जों नुनो मोनगोन लोगोफोर, सेथिया गावनि एभारेज लाइफखौ लानानै जिउ खुंबाय थानाय, आरो नैथिया साक्सेसफुल। डिफारेन्सखौ हमनो हादोंना लोगोफोर? टेलेन्ट थानायनि थाखाय नङा, लाक थानायनि थाखाय नङा, मा जानांगोन? माइन्डसेट। साइक'लजियाव बेखौ बुङो फिक्स माइन्डसेट भार्सेस ग्र'थ माइन्डसेट। फिक्स माइन्डसेट थानाय मानसिफ्रा मा बुङो, आं बेबायदिनो। आरो ग्र'थ माइन्डसेट थानाय मानसिफ्रा मा बुंगोन, आं बेनिफ्राय साबसिन खालामनो हाबावगोन। अब्ला आं नोंथांमोनाव मोनसे कुइसन सोंनो, नोंथांमोना फिक्स माइन्डसेट जानो ना बले बेनिख्रुइ साबसिन ग्र'थ माइन्डसेट जानो? डिसिसनखौ नोंसोर गावनो लानांगोन लोगोफोर। मोनसे स्ट'रि लोगोफोर, रबि होननाय सासे सेंग्रानि, बेयो मिडल क्लास फेमिलिनिफ्रायमोन। बिनि सिमाङा बिराद गिदिरमोन, नाथाय बिनि हुदायासो, हेबिटआसो गाज्रिमोन। फुङाव सानजौनानैसो सिखारनाय, मबाइलाव रिल स्क्रल खालामनाय, एक्सकिउज आरो गुबुनखौ ब्लेम खालामनाय। बोसोरफ्रोमबो बियो बुङो बे बोसोराव आं गावनि लाइफखौ सोलायगोन होननानै। बोसोराथ' फैयो थाङो, नाथाय रबि होननाय बे सेंग्रानि हुदाया बेनो बे। सानसेखालि बियो गावनि लोगोफोरखौ नुबाय, सेम बेकग्राउन्डनिफ्रायनो फैनाय, सेम स्कुलावनो फरायनाय, नाथाय बिसोर दिनै साक्सेसफुल बिजनेसमेन। रबिया लोगोफोरखौ बुंबाय, नोंस्रासो लाखिलै मालाय, साफा बिजनेसमेन जानो हाबाय होनना। अब्ला बिनि लोगोआ मा बुङो मिन्थिगौना लोगोफोर? आं लाखि नङामोन, आं डिसिप्लिनजोंसो सोलिनो नाजायोमोन। आंबो नों बायदि गोदाव सोरावसोमोन, नाथाय सानसेखालि आङो आयनानि मोखाङाव गसंनानै गावखौनो गाव बुङो प्रब्लेमा दाबो दङ। आरो बै दिनखालिनिफ्रायनो आं गावनि हेबिटखौबो सोलायदोंमोन। अब्लासो रबि होननाय सेंग्राया बुजिबाय, जिउआ सोलायाखैमोन, बेनि लोगोफ्रासो सोलायबायमोन। आरो जेब्ला मानसिफ्रा गावखौनो गाव सोलायोना, अब्लासो बिनि जिउजों लोगोसे दुनियायाबो सोलायगोन। कम्फर्ट जनआ मोनसे ओरैबायदि जेलसो लोगोफोर, जायखौ जों मेगनजों नुवा, इनभिजिबल। बे जेलाव थायोबा जों जेबो खस्थ' खालामनांनाय नङा, जायनि थाखाय जोंनि ग्र'थ जानायाबो जिर'। बुंनो थाङोब्ला नों जेबोखौनो मावाब्ला अब्ला ग्र'थआ मालाय बोरै जानो, बोरै मोजां फिथाइ मोननो? खस्थ' खालामनानै खामानि मावब्लासो ग्र'थआबो जायो। आरो बेबायदि सेम फर्मुलायानो जोंनि लाइफआवबो एप्लाइ जायो लोगोफोर। जाय मानसिफ्रा आनकम्फर्टेबल बा मावनांगौ खामानिखौ सम मथे मावो, बैफोरबायदि मानसिफ्रासो लाइफआव दावगालांनो हायो। आरो जाय मानसिफ्रा बुङोना गाबोननिफ्राय जागायगोन होननानै, बैसोरबायदि मानसिनि थाखाय गाबोना माब्लाबाबो जाया। साइक'लजिनि बायदिब्ला बयनिख्रुइबो देरसिन सोलायनाया हेबिटआ नङानो लोगोफोर। बयनिख्रुइबो देरसिन सोलायनाया मा? आइडेन्टिटिनिसो। जुदि नों बुङो आंनि अजना बारा जाबाय, अभारवेट जाबाय, खम खालामनो नाजागासिनो दं आं, अब्ला जोंनि ब्रेना बुजियो जे आं सासे आनहेल्दि जाबाय।
आरो जुदि नों बुंगोन आं हेल्दी एकदम फिट मानसि, अब्ला जोंनि ब्रेनआबो बै आइडेन्टिटिनि हिसाबैसो खामानिफोरखौबो मावगोन। जुदि नों बुङो आं सासे अलसिया लेजि, अब्ला नों गावखौनो अलसिया बायदि मोनगोन, अलसिया फिल खालामगोन। आरो जुदि नों डिसिप्लिन जानो नाजादों होननानै बुङोब्ला लासै लासै डिसिप्लिनानो जालांगोन। बेनिखायनो लोगोफोर, जों जेरै सानो बेबायदिनो जायो आरो जोंनि जिउआ अब्लासो सोलायगोन जेब्ला जोंनि आइडेन्टिटिया सोलायगोन। दिनै नों माबायदि अबस्थायाव दङ, माबायदि प्रब्लेमजों फेस खालामगासिनो दङ, जिउआव बेसेबां दावगानो हाखो, बेफोर गासैबोनि रेसपन्सिबिलिटिया नों गावनो निजायानो। खोनानायाव एसे बोरैबा खोनायो, नाथाय बे खोथाया सैथो लोगोफोर। नों गावनि लाइफनि अबस्थाखौ गावनो दानानै लायो। नोंनि हेबिट्स, नोंनि चइस, नोंनि डिसिसन। जुदि नों लागातार बोसोरथाम बोसोरब्रै बेबायदि स्ट्रागोलआव दङ, अब्ला प्रब्लेमा नोंनि स्ट्रागोलाव नङा लोगोफोर, नोंनि पेटार्नावसो दं। आरो बे पेटार्नखौ जेब्लासिम नों सिफायनो हायाना, अब्लासिम रिजाल्टआबो सोलायनाय नङा लोगोफोर। जुदि नों गावनि जिउखौ थारैनो सोलायनो सानो, अब्ला बे मोनबा स्टेपखौ फल' खालामनो नाजा लोगोफोर। सेथियाव ब्रुटेल सेल्फ अनेस्टि, गावखौनो थगायनायखौ नागारनांगोन। नैथियाव सानफ्रोमबो एसे एसे डिसिप्लिन जानो नाजा, 1% बाबो। थामथियाव टक्सिक मानसिफोरजों लोगो जानायखौ नागार, एनभाइरनमेन्टखौ सोलायनो नाजा। ब्रैथियाव स्किलजों खामानि माव। आरो बाथियाव कनसिस्टेन्सि अभार मटिभेशन। मिथिगौना लोगोफोर, मटिभेशना दसे समनि थाखायल' जायो, नाथाय नोंनि डिसिप्लिनासो बेखौ पारमानेन्ट खालामनानै लाखियो। एसे साननानै नाय लोगोफोर, हमनानै ला दिनैनिफ्राय बोसोरबानि उनाव मोननै भार्जन दङ। फार्स्ट भार्जन, नों जेबोखौनो सोलायाखै, बे एखे एक्सकिउसानो, बे सेम कमप्लेनफ्रानो। आरो सेकेन्ड भार्जनाव नों गावखौनो गाव सोलायबाय, नोंनि हेबिट्स, नोंनि पेटार्न, नोंनि आइडेन्टिटि गासैबो सोलायजोब्बाय, नों सासे साक्सेसफुल। अब्ला नों बबे मोनसे भार्जनखौ मोननो लुबैयो लोगोफोर? आरो डिसिसनखौ दिनैनिफ्रायनो लानांगोन। मानो होनब्ला जुदि नों गावखौनो गाव सोलायाब्ला, अब्ला नोंनि जिउआबो माब्लाबाबो सोलायनाय नङा लोगोफोर। जिउआ सोरनिबा जादु बा मेजिकजों सोलायजाग्रा नङा लोगोफोर। जिउआ अब्लासो सोलायगोन जेब्ला नों गावखौनो सिंनिफ्रायनो सोलायो। दिनैनिफ्रायनो डिसाइड खालाम लोगोफोर, आं आंनि काहानिनि भिक्टिम नङा, आं आंनि काहानिनि हिर'सो। आरो हिर'आ मा? रावखौबो कमप्लेन खालामा लोगोफोर, रावखौबो दाय होआ। हिर'आ एक्सनसो लायो। दा नोंथांमोनखौथ' आं बुंनो हाया जे दिनैनिफ्रायनो सोलायथार होननानै। चइसआ नोंथांमोननिसो लोगोफोर, सोलायनो ना बले बेबायदिनो थाबाय थानो। एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनायजों लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। आरो लोगोसे बे भिडिअखौ बैसोरबायदि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो, जायफोर दिनै गाबोन होनै गावखौनो गाव थगायनानै लाबाय थायो। थ' होनबा लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव फिन लोगो मोनफिनगोन। अब्लासिमहालागै गावखौनो गाव सोलायनो नाजाबाय था, पजिटिभआव फकास खालामबाय था। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।